खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि सिगांग्रो सौहैनाय बायदि। 63 नं चापागुरि बिधान सभानि बिजाथि उर्खावगोरा ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव बाथौफुरियाव थानानि जिल्ला खुंगिरिनि मावख'आव गावनि गनायथि बिलाइखौ होबाय आरो लोगोसे इउपिपिएल हानजाया गासै 11था बिधान सभायावबो भटआव देरहानो हागौ होननानै बुंदों। बिथां उर्खावगोरा ब्रह्मआ हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय बिपिएफ राजखान्थि हान्जायाव 20 बोसोर सिगांनिफ्रायनो हाबा मावबोनाय आरो राजखान्थि गेलेनाय रायजो-राजाफोरनि अननायाव देरहासार जाबोना थानाय। 64 नं पानेरि बिधान सभा बियाबनि बारग' एमएलए मर्सिमा कमल सिं बसुमतारीया खौरांगिरिनि मेलाव खालामदों। खौरांगिरिनि मेलाव बिथाङा बेखौनो फोरमायदि थांनाय बोसोरावबो राजखान्थि गेलेना देरहानानै रायजो-राजाफोरनि मोजां खामानि मावबोनानै दङ। बेखायनो रायजो-राजाफोरा देग्लायबो आंखौ भट होनानै देरहासार खालामनांगौ। बिथाङा बुंबावदोंदि देग्लाय एमएलए बिसायख'थिनि थाखाय टिकेट मोननो आर'जलाइ होदोंमोन नाथाय मोनाखैसै। थेवबो गावनि समाजारि मान सन्मानखौ बेनिसिम लांना होनायनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर हरदों। बे समावहाय बयबो बिजाथिनो गावगाबागावनि देरहासार जानायखौ लुबैयो। जायखिजाया हान्जानि बिजाथियानो जाथों मानो देरहासार जानो नांगौ होननानै बुङो। गाव टिकेट मोनाखैब्लाबो अनसलिक कुमार तुखीया बिथांखौ देरहासार जाहोनो थांनांगौ होननानै हान्जानि सुबुंफोरखौ आर'ज गाबदों एबा हान्जाफोरखौ खावलायदों एबा देरहाखांनायनि उनावहाय समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय थुलुंगा होदों। 30 नं कक्राझार सानजा बिधान सभानि एलएसि उदां बिजाथि मनज कुमार ब्रह्मआ गावनि गनायथि बिलाइखौ गथायबाय। मैया बिथाङा उदां बिजाथि महरै बिजाथि गसंदों आरो बेनि आर'जलाइखौ मैया गथायनानै होयो। बागानपारा दख'राया फिसा मैया 19 मार्च 2021 इं खालाराव फैबाय थानाय 2021 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आनजादनि होनो गोनां फरायसाफोरजों लोगोसे बिमा-बिफाजों जयै सावरायदों एबा रायज्लायदों। बिमा-बिफाजों लोगोसे टिचारफोरजों जयै सावरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बिजेपि हान्जाया गोजोन आरो सोलायनायनि मुङाव दालाल खालामदों होननानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समख मण्डल कक्लेश हान्जा गोजोन नागिरदों। बे बाथ्राखौ बुंदों दुर्गेशर पासु बिथाङा बुंनानै होदों। चापागुरि समस्तिनिफ्राय इउजि ब्रह्म बिथाङा मैया बाथौफुरि डिसि अफिसाव बिजाथि लाइखौ गथायनानै